फिसाइ नागारना खानो फिसाखौ नागारना खानो सोरजोंबा थाहैयो मोजां मोजां फिसाफ्राबो नागारना थाङो नाथाय गुबुन फोथायग्राफोरजों हाबा जानानै बाइबेलखौ फरायनो मोनले गिर्जाबो हाबनो मोनले प्रार्थनाबो खालामनो मोनले फिसाखौ जानो नायखवाबाय थाखायो मानसिफ्रा बुंगोन माबोरै बावनो हानाय बाल गावनि फिसाखौलाय इसोरा दिनै सोंदों बावनो हायोना एसे गाहायाव फरायदो औ बावो नै हिन्जावफ्रा औ बावो होनजाबाय माबोरै इसोरा बेबायदि मिथिगौ इसोरा मानो जोंनि साइक'लजिखौ मिथिगौ इसोरा मानो मिथिगौ omniscient God मिथियो जोंनि सिंनि सानैखौ औ बावो नाथाय आं हले बावा नै इसोरा मिथियो बे बिमाफ्रा बावलाबायो फिसाइ नागारना खानो फिसाखौ नागारना खानो सोरजोंबा थाहैयो मोजां मोजां फिसाफ्राबो नागारना थाङो मा बुंनो जोंनि गामिफ्राव दंमोन नर्थ गान्दाबिलावबो दंमोन नर्थ गान्दाबिलाव जों नर्थ गान्दाबिलाव दंमोन मोजां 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 फिसाफोर दङ नाथाय नागारना थांदों औ सानजाथिं दाबो दं जानो हागौ बिथाङा गोबाव बोसोरनि सिगां फिसाफ्रा हाबा जाजोब्बाय बिमा गैया बिदि दङथ' आरो माने बाइबेलाव नों इसोरा मिथिगौ God knows our psychology are all what inner thought जोंनि सिंनिखौ मिथिगौ मा खालामनो हास्थायदों बेबायदि दङब्ला दिनै इसोरा जोंखौ बारा होदों नोंथांमोननि दादगारिनिफ्राय सान्दिपुर टुक्राझार बेंटल अन्थाइबारि दंगाव खयलामेला आमटेका ओरै सापागुरिनिफ्राय साहा जों खृष्टानफोर बर'फोर गोबां दं बे आइजोफ्रा माबोरै दङ How are you my beloved mothers my beloved women my beloved wives my beloved young women जोहोलावफोर सिख्लाफोर ना बेबायदिब्ला दिनै इसोरा जोंखौ साबधान होदों जोबथानायाव बेखौ बुंनो सानदों जोंनि गाज्रि आखुखौ जों गारनि इसोरनि बाथ्राजों जों फोसाबजानि आरो जों फिथाइ गोनां जागोन हौवा हिन्जाव नागारलायनाय बन्द' जादों हौवा हिन्जाव नागारलायनाय नांलायलाबो नागारलायनो नाङा नङाब्ला इसोरनि बाथ्रा बुंदों नागारनो मोनखाया थैयागौमानि नागारलायनो मोनखाना डिभर्स जानाय बेफोरो जोंनि खृष्टानफ्रा जानो नाङा बन्द' जादों गुबुनफ्रा जाब्लाबो जोङो दिनै बेफोरखौ खालामनो नांलायलाबो मालाबा एसे बुदलायलाबो नागारनायाव दाथांथारसै बिदि नै फाप मावथारो अरगेव गाजागोन माथो दानफायनानै बन बादिसो जन जागोन माथो जिसुआ बिदिसो होबावदों जिसुआ अनग्राल' नामा अनग्राल' नङाथ' आरो जेब्ला जिसुआ फैगोन नैथि अननाय महरै फैनाय नङा अननाय दयाखौ लानानै फैनाय नङा अरावसो ज्राव गारनो फैगोन बिजितसालियाव बिजितग्रासो जागोन होननानै बुंदों He will be chief judge नासै बिदिसो नैबेखौ गिनांगौ आरो डिभर्स जानाय हिन्जावा फिसायखौ सिथारखोमानाय गाव सिथारनो हाया नाथाय सोरखौबा हायरदों फैसा होनानै अब्लाबो फिसायखौ सिथारथारदों आरोना बिदि दङना बे खृष्टानफ्रा बेबायदि खृष्टानफोर दंना गैया दङ नोंथांमोना मिथिलायखायो दिनैहाय नङा मा एसे पापावनो थैनो नागिरखो बे खृष्टानफ्रालाय मिथिखानानै बिसारखौ मिथिखानानै अर्गेंखौ मिथिखानानै माने बेखौ मावनो साहस मोनगोन सोर थुलुंगा होगोन सैताननो खाबु दा हो सैताननो चान्स दा हो अनलायग्रा लोगो नोंथां मेरिज हाबा जानाय गुबुन फोथायग्राफोरजों हाबा जानानै गाबख्रावबायदों दिनैहाय बाइबेल फरायनो मोनाखै बाइबेलखौ सिखा दान्थाव सिखा लायो आं गोबांखौ बुंले गोबां दं जों लोगो मोनलायो गोदो सेमिनारफ्राव लोगो लायो नाथाय गुबुन फोथायग्राफोरजों हाबा जानानै बाइबेलखौ फरायनो मोनले गिर्जाबो हाबनो मोनले प्रार्थनाबो खालामनो मोनले फिसाखौ जानो नायखवाबाय थाखायो माबा बाइबेल दोनखोमादों नामा थं ओमफ्राय दावना होयो बे बाइबेलखौहाय मिथिबायना बेयो गुबुनाव हाबा जानाय थाया गोदोखौ गोसोखांदों गिर्जा हाबनायखौ गोसोखांदों मेथाइ खननायखौ गोसोखांदों नाथाय दिनै आङो सोरजोंबा हाबा जाबायना बाइबेलखौसो फरायनो मोनले हाबा मा जाबावनाय आंनि जिउआलाय अर्गेंआवसो दंसै दिनैनो अर्गेंआवसो दंसै गाबोना बेबायदि गाबगासिनो क्रुसनि माला लायो बेखौबो बस'ना गाबनो बिखुनजोआनो नुबायना बेबायदि बिदि दङना बेबायदि दिनै
इसोरनि बाथ्रा साबधान होबाय वार्निं होदों एन्ड प्रिभेन्सन होदों एवेयारनेस होदों साबधान बेफोर जाबाय जोंखौ नोरखाव लादों बेखायनो बयबो आंनि बिमाफोर लोगोफोर नोंथांमोन आइजोफोर सिख्लाफोर जों बयबो दिनैहाय इसोरनि बाथ्रा बायदि थाबायनि